हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सजिदा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय गोबां गोबावनि उनाव। बे भिडिअनि जा कन्टेन्ट, बे कन्टेन्टआनो जाहैबाय इन्टारनेशनल अवार्ड्स, माने भारतनि माहारियारि बान्थाफोर। बे भारतारि माहारियारि बान्थाफोरनि सोमोन्दै आं दिनै सावरायगोन। जाय मोनसे कन्टेन्ट, बियो भारतजों सोमोन्दो थानाय जिखुनु जाया एग्जाम, इन्टारभिउफ्रावनो बियो फैयो। जिखुनु जाया स्टेट, भारतनि जिखुनु जाया स्टेटनि एग्जाम आरो कम्पिटिटिभ एग्जाम बेफोराव गोबांनो फैफ्लायबाय थायो। मोनसे नङा मोनसे कुइसना बेफोरनिफ्राय जाबाय थाखायो। दा आं बेखौनो लानानै फैदों। बियो साफ्रोमबोनि थाखाय इम्परटेन्ट जागोन। बेनिखायनो नोंथाङा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोसे नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन, आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय। लोगोसे नोंथाङा आंनि YouTube चेनेलाव गोदानब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअ फारसे आवगायनोसै। दिनैनि गिबि भिडिअआव दङ फ्रम फलोइं which is the highest civilian award of India। गाहायनिफ्राय बबे मोनसेया भारतनि बयनिख्रुइबो देरसिन सन्मानारि बान्था? जों बयबो मिथिखायो बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसनफोराव दङ। अपसनफोरखौ जों खेबसे नायग्रोनि। अपसनफोराव दं, अपसन एआव दं भारत रत्न, अपसन बिआव दङ पद्मश्री, अपसन सिआव दङ पद्मा विभूषण, अपसन डीआव दङ साहित्य एकाडेमी। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए, नैबे भारत रत्न। भारत रत्नआनो माने भारतनि बयनिख्रुइबो देरसिन माहारियारि बान्था। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो। नेक्स्टआव दङ 2 नाम्बार सोंनायाव दङ When was first established the Bharat Ratna Award in India? माने भारत रत्न बान्थाखौ माब्ला गायसनदोंमोन? भारतआव एबा इन्डियायाव भारत रत्न बान्थाखौ माब्ला गायसननाय जादोंमोन? बेयाव माखासे अपसनफोर होनाय दं। अपसन एआव दङ 2 फेब्रुवारि 1954, 2 डिसेम्बर 1954, 2 जानुवारि 1954, 2 एप्रिल 1954। बेयाव गासैबो सन हिसाबै एखे जोब। मोनसेल' बाथ्रा गोसोआव लानांगौ जोङो, बबे मासाव। जों बयबो गोसोआव लादो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 2 जानुवारि एबा 2 जानुवारि। अपसन सि, बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि, नैबे 2 जानुवारि 1954। जों बयबो गोसोआव लादो। थ' बिदिब्ला जोङो नेक्स्टआव थांनि। नेक्स्टआव दङ 3 नाम्बार सोंनायाव दङ From following who was not a first Bharat Ratna awardee in 1954? गाहायनिफ्राय सोर सासे भारत रत्न बान्था मोनगिरि नङा? माने 1954 एबा गिबि एबा 1953 मायथाइयाव भारत रत्न बान्था मोनगिरि नङा बबे सासेया? अपसनफोराव दङ सि राजा गपालाचारिया, बिआव दङ एस राधाकृष्णन, सिआव दङ सि भि रमन, डिआव दङ सुभाष चन्द्र बस। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन, जों बयबो गोसोआव लादो, बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा? अपसन डि। अपसन डिआ माने 1900। नैबे अपसन डिआ बेनि कारेक्ट एन्सार। मा अपसन कुइसनाव मा सोंदों? माने भारत रत्न बान्था मोनगिरि नङा होननानैसो बुंदों। भारत रत्न बान्था मोनगिरि नङा होननानै बुंनाय जादों बेयाव। बिदिब्ला जों मिथिनो हायो, जों गोसोआव लादो मोनसे बाथ्राखौ, माने अपसन ए, अपसन बि, अपसन सि गासिबो भारत रत्न बान्था मोनगिरि जोब। नाथाय 1954 मायथाइयाव 1954 मायथाइनि भारत रत्न बान्था मोनगिरि जोब बिसोरो। जों गोसोआव लादो। नाथायबा सोरबा सासेया बा सुभाष चन्द्र बसआ भारत रत्न बान्था मोनगिरि नङा होनदों 1954 मायथाइयाव। जों बयबो गोसोआव लादो। बिराद इम्परटेन्ट सोंनाय। नेक्स्टआव थांनि जोङो। 4 नाम्बार सोंनायाव दङ 4 नाम्बार सोंनायाव दङ हु प्रेजेन्टेड द भारत रत्न अवार्ड? माने भारत रत्न बान्थाखौ सोरनि आखाइजों गथायनाय जायो? थारमाने भारत रत्न बान्थाखौ सोर होनाय जायो? थारमाने सोरनि आखाइजों गथायनाय जायो एबा हेन्ड अभार खालामनाय जायो आरोखि बे भारत रत्न बान्थाखौ। अपसनफोराव दङ प्राइम मिनिस्टार, चिफ जास्टिस अफ इन्डिया, गभर्नर,
अप्शन डि आव दङ प्रेसिडेन्ट बेनि गुबै एन्सारा जागोन जों बयबो मिथिखायो बेनि गुबै एन्सारा जागोन प्रेसिडेन्ट प्रेसिडेन्टनि आखाइजोंसो मा होनो भारत रत्न बान्थाखौ गथायनाय जायो भारतनि प्रेसिडेन्टनि आखाइजों भारत रत्न बान्थाखौ गथायनाय जायो जों गोसोआव लादो नेक्स्ट थांनि जोङो 12 नाम्बार सोंनायाव दङ who signed in the Senate of the Bharat Ratna Award माने भारत रत्न बान्थानि मान बिलाइयाव सोर सागान होनाय जायो सेनेट माने सागान बिलाइखौनो बुंनाय जादों सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआव सोर सिगनेचार होनाय जायो थारमाने अप्शनफोराव दङ प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट स्पिकार अफ लक सभा चिफ मिनिस्टार अफ स्टेट बेनि गुबै एन्सारा जागोन जों बयबो मिथिखायो बेनि गुबै एन्सारा जागोन प्रेसिडेन्ट प्रेसिडेन्टआनो बेयाव मेन रल लायो एबा प्रेसिडेन्टआनो बे सेनेटआवबो एबा मान बिलाइयावबो भारत रत्ननि मान बिलाइयावबो सिगनेचारखौ होनाय जायो आरो साइनखौ होनाय जायो गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो 6 नाम्बार एबा 10 नाम्बार सोंनायाव दङ बेयाव आसामनि रिलेटेड भुपेन हाजरिका गट द भारत रत्न अवार्ड इन द इयार मा होनो भुपेन हाजरिकाया भारत रत्न बान्थाखौ माब्ला मोनदोंमोन मा मायथाइयाव मोननाय जादोंमोन गाहायाव अप्शन होनाय दं माखासे 2017 2018 2019 2020 बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन सि 2019 आवसो भुपेन हाजरिकाया डक्टर भुपेन हाजरिका आसामनि बयनिख्रुइबो मुंदांखा भारत रत्न बान्था मोनगिरि जों बयबो मिथिखायो भुपेन हाजरिकाया आसामाव जोबोद मुंदांखा दा भुपेन हाजरिकाया भारत रत्न बान्थाखौ मोनदोंमोन 2019 मायथाइयाव जों बयबो गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो 7 नाम्बार सोंनायाव दङ What is the second highest national civilian award of India नैबेबो कुइसना इम्पर्टेन्ट जायो बिदि कुइसना एसे इम्पर्टेन्ट जायो सिगांखौथ' जों मिथिखायो नाथाय सेकेन्डआ माया जागोन माने बबे भारतनि नैथि जौसिन सन्मानारि बान्था होननानै बुंनाय जादों बेबायदिसो फैखायो कुइसना दा बेनि एन्सारा मा जागोन जों नायदो अप्शनफोराव अप्शन होनानै दोननाय जादों बेयाव माखासे अप्शननियाव दं पद्मश्री पद्मा विभूषण बट ए एन्ड बी माने मोननै एआबो आरो बिआबो नामा होननानै बुंनाय जादों अप्शन डि आव दङ नान माने मोनसेबो नङा बेनि गुबै एन्सारा जागोन मिथिखायो बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन बी पद्मा विभूषणआ जाहैबाय भारतनि नैथि जौसिन सन्मानारि बान्था जों गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो 9 नाम्बार सोंनायाव दङ कुइसन नम्बर 8 आव दङ द पद्मा विभूषण अवार्ड वाज एस्टाब्लिश्ड इन द इयार पद्मा विभूषण बान्थाखौ माब्ला गायसननाय जादोंमोन होननानै बुंनाय जादों एबा माब्ला एस्टाब्लिश खालामनाय जादोंमोन बेनि गुबै एन्सारा अप्शनफोराव नायदो 1954 1964 1974 1984 बेनि गुबै एन्सारा जागोन 1954 जों होनब्ला मोनसे बाथ्राखौ गोसोआव लादो 1954 मायथाइयाव पद्मा विभूषणखौ गायसननाय जादों आरो भारत रत्नखौबो 1954 मायथाइयाव जोङो दहाय मोनबोनाय जादों जों अब्ला बे मोननै बान्थाखौ जों गोसोआव लादो मोननैबो बान्थाखौ मोनसे इयारावनो गायसननाय जादोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो 9 नाम्बार सोंनायाव दङ पद्मा विभूषण अवार्ड इज डेकरेटेड विथ मा होनो पद्मा विभूषण बान्थाखौ माजों साजायनाय जादोंमोन माजों साजायनाय जायो थारमाने पद्मा विभूषण बान्थाखौ गाहायाव दङ रस लटास लिली जेसमिन माने बिबारफोर बबे मोनसे बिबारजों बिबारनि महर एबा सेप खालामनाय जायो सेप महर बिबारनि महर एरखांनाय जायो आरोखि बै मा होनो पद्मा विभूषण मेडेलाव एबा बान्थायाव जों नायदो अप्शनफोराव मा होनदोंमोन रस लटास लिली आरो जेसमिन बेनि गुबै एन्सारा जागोन बी लटास एबा जायखौ जों पदम फुल होननानै बुंनाय जायो पदम फुलनि मा होनो महर एरखांनाय जायो बै पद्मा विभूषण बान्थायाव गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो 10 नाम्बार सोंनायाव दङ नम्बर 10 आव दङ हु गट द फर्स्ट पद्मा विभूषण अवार्ड जों बयबो बे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ जे पद्मा विभूषण बान्थाखौ गिबिसिन सोरनो होजेननाय जादोंमोन पद्मा विभूषण बान्थाखौ सोर गिबियै मोननाय जादोंमोन अप्शनफोराव नायदो सत्येंद्रनाथ बस एन्ड जाकिर हुसैन
अप्शन बि आव दङ बिके कृष्ण मेनन आरो नन्दलाल बस। अप्शन सि आव दङ बालासाहेब गदाधर खेर आरो मा होनो जिगमे दर्जी वांसुक। आरो अप्शन डि आव दङ अल अफ द एबभ। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अल अफ द एबभ। माने गोजौनि जानाखि नाम होदोंमोन अप्शन ए, अप्शन बि, अप्शन सि, बे गासैनोबो पद्म विभूषण बान्थाखौ गिबिसिन होजेननाय जादोंमोन। एबा गासै बेयाव साबेसे दङ? 6। अप्शन ए आव 2, अप्शन बि आव 2, अप्शन सि आवबो 2। माने गासै 6 जन मा होनो सुबुंफोरनो पद्म विभूषण बान्थाखौ गिबिसिनै होजेननाय जादोंमोन। जों बयबो गोसोआव लादो। मालाबा हयथ' आलदा आलदा थख' सोरबा सासेखौबोल' सोंनो हानाय। बेनिखायनो जोङो अप्शनफोराव जा नाम होनाय दङ बे नामखौ गासैखौबो गोसोआव लानांगोन। थ' बिदिब्ला जों नेक्स्टआव थांनि। 13 नम्बर सोंनायाव दङ In 2021 how many persons were awarded the Padma Vibhushan Award? बे कारेन्ट एफेयार्सजों सोमोन्दो थानाय माने कारेन्ट मैया दाखालिसो जालांनाय बियो। 2021 मायथाइयाव साबेसे सुबुंनो पद्म विभूषण बान्थाखौ होनाय जादोंमोन? दाखालि जों बावैसो नुदों पद्म विभूषण बान्थाखौ साबैसे मानसिनो साबैसे सुबुंफोरनो होनाय जादोंमोन। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन जों गोसोआव लादो 7 जन। अप्शन ए 7 सुबुंनो पद्म विभूषण बान्थाखौ 2021 मायथाइयाव होनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 12 नम्बर सोंनायाव दङ Which Padma Award is the highest in India? पद्म होननाय मोनसे बान्था, बे बान्थाया बबे मोनसे पद्म बान्थाया भारताव बयनिख्रुइबो देरसिन? माने बबे पद्म बान्थाया भारतनि बयनिख्रुइबो जौसिन बान्था होननानै बुंनाय जादों? जों नुदों बेयाव अप्शनाव पद्म विभूषण बान्थाबो जों होनाय जायो भारताव, पद्मश्रीबो होनाय जायो, पद्म विभूषणबो होनाय जायो। बे गासै मोनथाम। बे मोनथामनि गेजेराव बबे मोनसे बान्थाया जौसिन होननानै बुंनाय जादों? जेराव पद्म लिरदेरनाय दं सिगाङाव। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन जों बयबो मिथिखायो, दहायनो जों सावरायबोखाबाय। भारत रत्नखौ गिबिसिन होननानै बुंनाय जादों जोङो, भारतनि बयनिख्रुइबो देरसिन सन्मानारि बान्था होननानै बुंनाय जादों। नैथि सन्मानारि बान्था होननानै बुङोब्ला जोङो पद्म विभूषणखौ होननानै बुंबोखादों। गतिके बेनि एन्साराबो पद्म विभूषण जागोन। पद्म विभूषणानो पद्म सिरिजनि बयनिख्रुइबो जौसिन बान्था, जेराव पद्म लिरदेरनाय सिगाङाव थायो। नेक्स्टआव थांनि जोङो 12 नम्बर थांबाय। 13 नम्बर सोंनायाव दङ All the Padma Awards specially given on मानो गासै पद्म बान्थाखौ जों दहाय नुदों पद्म भूषण, पद्मश्री आरो पद्म विभूषण। बे गासै बान्थाखौ स्पेसियली माब्ला होनाय जायो होनदों? गाहायै पद्म बान्थाखौ होनाय जायो माब्ला होनाय जायो होननानै बुंदों बबेबा मोनसे अकेशनाव बेखौ होनाय जायो। बे जाहैबाय अप्शन बी रिपाब्लिक डे अफ इन्डिया। रिपाब्लिक डे अकेशन खालि बे बान्थाखौ बयबो सुबुंनो गथायनाय जायो। स्पेसियली गोबां बान्थाफोरखौनो रिपाब्लिक डे अफ इन्डिया बेयाव होनाय जायो। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 4 नम्बर सोंनायाव दङ दा वर्ड साहित्य एकाडेमी इज रिलेटेड टू। जों बयबो मिथिखायो बेखौ, होमबाबो मोनसे जायफोरा मिथियामोन बेनि थाखाय लाबोनाय जाबाय। साहित्य एकाडेमी बान्थाया माजों सोमोन्दो दं होननानै बुंदों? साहित्य एकाडेमी बान्थाया माजों सोमोन्दो दं होननानै बुंदों बेयाव? लेंगुवेजजों, लिटारेचारजों, कालचारजों आरो स्पर्ट्सजों माजों सोमोन्दो दङ? जों बयबो मिथिखायो साहित्य एकाडेमी माने साहित्य माने थुनलाइ, साहित्य माने थुनलाइ। गतिके लिटारेचार माने थुनलाइ, थुनलाइजों सोमोन्दो दं साहित्य एकाडेमीया। गतिके बेनि एन्सारा जाहैगोन अप्शन बी। नेक्स्टआव थांनि जोङो 15 नम्बर सोंनायाव दङ दा साहित्य एकाडेमी वाज एस्टाब्लिश्ड इन माने साहित्य एकाडेमी बान्थाखौ माब्ला गायसनजेननाय जादोंमोन? साहित्य एकाडेमीखौ होनांसिगौ होननानै माब्ला भारताव गायसननानै लानाय जादोंमोन? बेनि गुबै एन्सारा अप्शनफोर नायग्रोदो जोङो। अप्शन ए दं 1954, 1956, 1958, 1960। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन ए 1954।
1954 मायथाइयावनो साहित्य एकाडेमि बान्थाखौबो साहित्य एकाडेमिखौ होनो थांखि लानाय जादोंमोन एबा साहित्य एकाडेमिखौ बान्थाखौ गायसननाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 0 नम्बर सोंनायाव दङ 0 नम्बर सोंनायाव मा दं नायदो द साहित्य एकाडेमि वाज फार्स्ट अवार्डेड इन माने साहित्य एकाडेमि बान्थाखौ माब्ला होजेननाय जादोंमोन गायसननायाथ' 1954 मायथाइयाव गायसनदों नाथाय 1954 मायथाइयाव होदोंना होआखै जों नायदो गायसनजेनदों बे बोसोराव गायसनजेननाय बोसोराव हयथ' होआखैबो जानो हागौ अब्ला नायदो बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 1954 एबा गायसनजेननाय बोसोरखालिनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ होनाय जादोंमोन एबा 1954 मायथाइयावनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ होजेननाय जादों एबा गायसनखालि बोसोरावनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ होनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 12 नम्बर सोंनायाव दङ हु डिजाइन द प्लेक अफ साहित्य एकाडेमि अवार्ड साहित्य एकाडेमि बान्थानि महरखौ सोर साजायदोंमोन साहित्य एकाडेमिनि मोनसे महर होनाय जायो मोनसे मा होनो थफा मोनसे बान्था होनाय जायो बे बान्थाखौ सोर साजायदोंमोन होनदों थारमाने प्लेकखौ सोर साजायनाय जादोंमोन प्लेक साहित्य एकाडेमि मोनसे शेप दङ महर दङ बे महरखौ सोर साजायदोंमोन होननानै बुंदों अपसनफोरा दं सत्यजित रय महात्मा गान्धी कालिदास राजेन्द्र प्रसाद बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए सत्यजित रय नैबे सत्यजित रायानो मा होनो साहित्य एकाडेमिनि महरखौ बानायनानै होनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 0 नम्बर सोंनायाव दङ 0 नम्बर सोंनायखौ नाय हाउ मेनि लेंगुवेजेस आर इनक्लुडेड इन साहित्य एकाडेमि साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोनबैसे रावनि होनाय जायो मोनबैसे रावनि लिरगिरिफोरनि थाखाय साहित्य एकाडेमिखौ होनाय जायो एबा साहित्य एकाडेमियाव मोनबेसे रावा हाबफानानै दं एबा साहित्य एकाडेमि बान्थायाव मोनबेसे रावखौ सोफानानै लानाय जादों बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन बि गासै 24 रावखौ साहित्य एकाडेमि बान्थायाव सोफानानै लानाय जादोंमोन बेयाव जोंनि आसाम होननानै बुङोब्ला जोङो बर'फोरनि थाखायबो बर' रावनि थाखायबो मोनो एसामिस रावनि थाखायबो मोनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ एबा इन्डियान कन्स्टिटिउसननि 9थि संबिजिराव थानाय 9थि शेड्युलाव थानाय जानाखि 22था राव बे 22था रावजों लोगोसे गासै 2 रावखौ बेयाव सोफादेरनानै लाबावनाय जादों गासै 24 रावखौ साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय सोफानानै लानाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 19 नम्बर सोंनायाव दङ हु वाज अवार्डेड द फर्स्ट साहित्य एकाडेमि अवार्ड माने हु वाज अवार्डेड द फर्स्ट साहित्य एकाडेमि माने साहित्य एकाडेमि बान्थाखौ गिबिसिनै सोरनो होजेननाय जादोंमोन होननानै बुंदों साहित्य एकाडेमि बान्थाखौ गिबिसिनै सोरनो होजेननाय जादों होननानै बुंनाय जादों अपसनफोराव दङ सत्यजित रय मुकुन्दलाल सूत्रवेदी अरुणा सेन इन्दिरा गोस्वामी बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मुकुन्दलाल सूत्रवेदी गुबै एन्सारा जाहैगोन नैबे अपसन बि मुकुन्दलाल सूत्रवेदी जों गोसोआव लादो मुकुन्दलाल सूत्रवेदीनो गिबिसिनै साहित्य एकाडेमि बान्थाखौ गथायनाय जादोंमोन एबा होनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 20 नम्बर सोंनायाव दङ इम्पर्टेन्ट कुइसन गैलेन्ट्रि वर्ड इज एसोसिएटेड विथ माने गैलेन्ट्रि बान्थाया माजों सोमोन्दो दङ होनदों गाहायावफोराव दङ इन्डियान लिटारेचार इन्डियान स्पर्ट्स इन्डियान कालचार इन्डियान आर्म फोर्सेस बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा इन्डियान आर्म फोर्सेस एबा मिलिटारिजों सोमोन्दो थानाय एबा रौनिया हान्जाजों सोमोन्दो थानाय बियो मा होनो रौनिया एबा सान्थ्रिजों भारतनि रौनिया सान्थ्रिजों मा होनो सोमोन्दो थानाय गैलेन्ट्रि वार्डआ जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 21 नम्बर सोंनायाव दङ हु गट द फर्स्ट परमवीर चक्र बान्थाखौ सोर गिबिसिनै मोनदोंमोन परमवीर चक्रआबो माजों सोमोन्दो दं होननानै बुङोब्ला आर्म फोर्सेस एबा मिलिटारिजों भारतनि रौनिया हान्जाजों सोमोन्दो थानाय एबा रौनिया हान्जाफोरनो होग्रा बेयो मोनसे होजानाय मोनसे बान्था बियो रौनिया हान्जाफोरनोसो बे बान्थाखौ होनाय जायो एबा रौनिया हान्जानिफ्राय होनाय बियो मोनसे बान्था
अपसनफोराव दङ मेजर सोमनाथ शर्मा, अपसन बि आव दङ मेजर राकेश कुमार, अपसन सि आव दङ मेजर शंकर पटेल आरो अपसन डि आव दङ नन एबा मोनसेबो नङा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन ए मेजर सोमनाथ शर्मा। नैबे सरि जों गोसोआव ला, बेनि गुबै एन्सारा जाहैगोन नैबे मेजर सोमनाथ शर्मा। जों गोसोआव लादो मेजर सोमनाथ शर्मानो परमवीर चक्रखौ फार्स्ट टाइम होजेननाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 20 नम्बर सोंनायाव मा होनदों महावीर चक्र इज मिलिटारि वर्ड, माने महावीर चक्रआ भारतनि माथि बेसेबांथि मा होनदों फायखियारि बान्था होननानै बुंनाय जादों। जेनेबा हायेस्ट बान्था ना फार्स्ट बान्था ना सेकेन्ड बान्था ना थार्ड बान्था ना फोर्थ बान्था रेंकिं हिसाबै आरो देरसिन हिसाबै। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन बि नैथि। मा होनो महावीर चक्रआ भारतनि माबे होनदों नैथि देरसिन बान्था फायखियारि बान्था, नैथि देरसिन फायखियारि बान्था। बयनिख्रुइबो देरसिन फायखियारि बान्था होननानै बुङोब्लाथ' जों दहाय सिगाङावनो मोनबोखादों महावीर चक्रनि उनावनो नैथि मिलिटारि बान्था होननानै बुङोब्ला मिलिटारिफोरनो होजानाय बान्था होननानै बुङोब्ला महावीर चक्र। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 23 नम्बर एबा 23 नम्बराव कुइसनाव दङ फ्रम फलोइंग व्हिच इज द करेक्ट। मा होनदों गाहायनिफ्राय बबेया थार होननानै बुंनाय जादों। परमवीर चक्र एन्ड शौर्य चक्र, अशोका चक्र एन्ड वीर चक्र, महावीर चक्र एन्ड कीर्ति चक्र। अपसन डि आव दङ अल द अबव। बेनि गुबै एन्सारा मा जागोन अल द अबव। जों गोसोआव लादो मोनसेया मोनसेजों सोमोन्दो दंलायो, थारमाने मोनसेया मोनसेजों सोमोन्दो दंलायो। माब्लाबा हयथ'बा बेबायदिनो सोलाय रिलेटेड गैयैफोरजों होनो हानाय। गतिके माया माजों सोमोन्दो दङ जों बयबो नायनानै गोसोआव लाबानो जाबाय। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन मा अल द एबव, माने गोजौआव होनाय गासिबो कारेक्ट जोब। गोजौआव होनाय माखासे अपसनफोरा गासिबो मोनसेया मोनसेजों सोमोन्दो दंजोबलायो, जों बेखौनो होनाय जादों। नेक्स्टआव थांनि जोङो 24 नम्बर सोंनायाव दङ नम्बर 24 आव दं राजीव गांधी खेल रत्न इज फार्स्ट अवार्डेड टू। राजीव गांधी मा होनो खेल रत्न बान्थाखौ गिबियै होनाय जादोंमोन, सोरनो होजेननाय जादोंमोन एबा सोर राजीव गांधी खेल रत्न बान्थाखौ गिबिसिनै मोनजेननाय जादोंमोन। अपसनफोरा दं सचिन तेंदुलकर, विश्वनाथन आनंद, एम.एस. धोनी, सानिया मिर्जा। बेनि गुबै एन्सारा जागोन अपसन बि विश्वनाथन आनंद। विश्वनाथन आनंदनो मा होनो गिबिसिनै खेल रत्न बान्थाखौ होनाय जादोंमोन। विश्वनाथन आनंदआ गिबियै मा खेला गेलेयोमोन होननानै बुंदों खेला गेलेनायनि बान्था खेला गेलेनायनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था होननानै बुङोब्ला राजीव गांधी खेल रत्न बान्था। बेखौ गिबियै सोरनो होजेननाय जादोंमोन विश्वनाथन आनंदनो। विश्वनाथन आनंदआ मा खेला गेलेयो होननानै बुङोब्ला बिथाङा CS खेला गेलेयोमोन, CS खेला। जों मोनसे बाथ्राखौ बेयाव गोसोआव लानांगौ, बे जाहैबाय मा नैबे राजीव गांधी खेल रत्न एवार्डखौ गिबियाव जागायजेननायाव मा मुङै मिथिनाय जायोमोन मेजर ध्यानचंद खेल रत्न एवार्ड होननानैसो मिथिनाय जायोमोन। बुंफिनदों मेजर ध्यानचंद खेल रत्न एवार्ड होननानैसो मिथिनाय जायो। गिबियाव बेबायदिसो मिथिनाय जादोंमोन, नाथायबा आथिखालाव बेखौ राजीव गांधी खेल रत्न होननानै सोलायफिननाय जाबाय एबा मिथिनाय जाबाय। जों गतिके मोननैखौबो मोनसेया मोनसेजों सोमोन्दो गोनां एबा मोननैबो मोनसेयानो, बेखौ जों गोसोआव लादो। मालाबा मेजर ध्यानचंद खेल रत्न होननानैबो बुंनो हानाय आरो माब्लाबा राजीव गांधी खेल रत्न होननानैबो बुंनो हानाय। गतिके जोङो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव थांनि जोङो 25 नम्बर सोंनायाव दङ राजीव गांधी खेल रत्न इज फार्स्ट अवार्डेड इन द इयर। राजीव गांधी खेल रत्न बान्थाखौ माब्ला होजेननाय जादोंमोन? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसनफोराव दङ 1990, 1992, 1994 आरो 1996। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 1992 आवसो राजीव गांधी खेल रत्न एवार्ड एबा बान्थाखौ गिबिसिनै होजेननाय जादोंमोन। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 22 नम्बर सोंनायाव दङ which is the highest international award in sports। माने खेलायाव बबेया भारतनि
खेला गेलेनायनि माहारियारि जौसिन बान्थानो इन्टारनेशनल अवार्डनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था स्पर्ट्सआव आरोखि बेनि गुबै एन्सारा जागोन राजीव गान्धी खेल रत्न, अर्जुन अवार्ड, ध्यानचन्द अवार्ड, मा होनो द्रोणाचार्य अवार्ड। बेनि गुबै एन्सारा जागोन अप्सन ए, दहायनो बुंबोखादों राजीव गान्धी खेल रत्न अवार्डआ जाहैबाय भारतनि बयनिख्रुइबो खेला गेलेनायनि देरसिन बान्था। बेखौ सिगाङावनो बुंबोखादों मेजर ध्यानचन्द खेल रत्न होननानैबो मिथिनाय जायो होननानै। मोनसेयानो नेक्स्टआव थांनि जोङो 27 नम्बर सोंनायाव दङ which is the oldest national award in sports माने oldest माने गोजामसिन, बबेया भारतनि खेला गेलेनायनि माहारियारि गोजामसिन बान्था होननानै बुंनाय जादों। गोजामसिन oldest बान्था होननानै बुंनाय जायो। खेला गेलेनायनि माहारियारि oldest बान्था होननानै बुङोब्ला माखौ बुंनाय जायो? बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अर्जुन अवार्ड। जों गोसोआव लादो अर्जुन अवार्डआ जाहैबाय भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन बान्था, खेला गेलेनायाव मोनग्रा गोजामसिन बान्था। गोबां खेला गेलेगिरिफोरनो दाखालि बे बान्थाखौ होनाय जादों, जेरै शिखर धवन, लाभलिना बरग'हाय बिथांमोननो बेबायदि अर्जुन अवार्डखौ होनाय जादोंमोन। जों बयबो गोसोआव लादो दाखालि रिसेन्टलि। नेक्स्टआव थांनि जोङो 28 नम्बर सोंनायाव दङ following which is the lifetime achievement award in sports बबेया खेला गेलेनायाव मोननाय जिउआरि बान्था? लाइफटाइम अचिभमेन्ट होननानै बुंनाय जादों। खेला गेलेनायनि बबेया लाइफटाइम बान्था एबा जिउआरि बान्था एबा जिउ जोबजासिम मोनबाय थाग्रा बेयो मोनसे बान्था जाहैदों। अचिभमेन्ट, लाइफटाइम अचिभमेन्ट बान्था बबेया? अपसनफोरा दङ राजीव गान्धी खेल रत्न, अर्जुन अवार्ड, ध्यानचन्द अवार्ड ओमफ्राय द्रोणाचार्य अवार्ड। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि, डेट मिन्स ध्यानचन्द अवार्ड। ध्यानचन्द अवार्डआ जाहैबाय मा होनो खेला गेलेनायनि मोनसे, खेला गेलेग्राफोरनो लाइफटाइम होग्रा मोनसे, लाइफटाइम होजानाय मोनसे बियो बान्था। जों गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 29 नम्बर सोंनायाव दङ मा दङ? Who was the first दादा साहेब फाल्के अवार्ड? जों बयबो गोसोआव लादो दादा साहेब फाल्के, गिबिसिन दादा साहेब फाल्के बान्थाखौ बान्था मोनगिरिया सोर होननानै बुंदों? बेयाव वीरेन्द्रनाथ टिसर दं, पृथ्वीराज कापुर दं, देविका रानी दं, पंकज मल्लिक बेबायदि दङ अपसनफोराव। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन सि, देविका रानीयानो दादा साहेब फाल्के बान्था, गिबिसिनै दादा साहेब फाल्के बान्था मोनगिरिमोन। गोसोआव ला दादा साहेब फाल्के बान्थायानो भारतनि सिनेमानि एबा टेलिभिसन एबा सिनेमानि मा होनो फिल्म इन्डास्ट्रिनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था। जों गोसोआव लादो फिल्म इन्डास्ट्रिनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था होननानै बुङोब्ला भारतनि माया दादा साहेब फाल्के बान्था। नेक्स्टआव थांनि जोङो 30 नम्बर सोंनायाव दङ the first दादा साहेब फाल्के अवार्ड गिभेन इन द माने फार्स्ट गिबिसिनै दादा साहेब फाल्के बान्थाखौ माब्ला होजेननाय जादोंमोन? अपसनफोराव दङ 1959, 1969, 1979, 1989। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अपसन बि। जों गोसोआव लादो 1969 मायथाइयाव गिबिसिनै दादा साहेब फाल्के बान्थाखौ होजेननाय जादोंमोन। सोरनो होजेननाय जादोंमोन होननानै बुङोब्ला दहायनो मोनबोखादों देविका रानी, एक्ट्रेस, बेस्ट एक्ट्रेस बिथांनोनो, बे देविका रानीनोनो दादा साहेब फाल्के बान्थाखौ गिबिसिनै होजेननाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि 30 नम्बर सोंनायाव दङ which is the दादा साहेब फाल्के अवार्डी? which is the दादा साहेब फाल्के अवार्डी माने गाहायनिफ्राय सोर सासेया दादा साहेब फाल्के बान्था मोनगिरि होननानै बुंनाय जादों। माने अपसनफोराव मोनब्रै होनाय दं, बबेबा मोनसेयाल', बबेबा सोरबा सासेयाल' हयथ' दादा साहेब फाल्के बान्था मोनगिरि, माखासेया नङा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन दादा साहेब फाल्के बान्था गाहायाव अपसन होनाय जादों। बे गाहायाव होनाय अपसनफोरनिफ्राय सोर दं? अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, ए.आर. रहमान, अमरीश पुरी। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अमिताभ बच्चना जाहैबाय दादा साहेब फाल्के बान्था मोनगिरि, माखासेया नङा होननाय जादों थारमाने। नेक्स्टआव थांनि जोङो
32 नम्बर सोंनायाव दङ मा दङ which is the highest literary award of India माने थुनलाइयारि बान्था बयनिख्रुइबो देरसिन थुनलाइयारि बान्था होननानै बुङोब्ला माखौ बुजिनाय जायो जों गोसोआव ला बयनिख्रुइबो थुनलाइयारि भारताव बयनिख्रुइ थुनलाइयाव होजानाय थुनलाइ बिथिङाव होजानाय बयनिख्रुइबो देरसिन बान्था होननानै बुङोब्ला माखौ बुंनाय जायो साहित्य एकाडेमि ज्ञानपीठ अवार्ड बिहार सम्मान युवा पुरस्कार बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन बी ज्ञानपीठ जों गोसोआव लादो ज्ञानपीठ अवार्ड ज्ञानपीठ बान्थायानो भारतनि बयनिख्रुइबो थुनलाइयारि बिथिङाव होजानाय देरसिन बान्था जों गोसोआव लादो ज्ञानपीठ अवार्ड बेनि उनाव साहित्य एकाडेमि सेकेन्ड हाइएस्ट होननानै बुङोब्ला साहित्य एकाडेमि गोसोआव लादो नेक्स्टआव थांनि जोङो when did ज्ञानपीठ अवार्ड established ज्ञानपीठ अवार्डआ ज्ञानपीठ बान्थाखौ माब्ला गायसननाय जादोंमोन होननानै बुङोब्ला अप्शनफोराव दं 1961 1962 1971 and 1974 बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन ए 1961 आवसो ज्ञानपीठ अवार्डखौ गायसननाय जादोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो दिनैनि बयनिख्रुइबो जोबथा सोंनाय बे जाहैबाय who was the first recipient of ज्ञानपीठ award ज्ञानपीठ अवार्डखौ गिबिसिनै सोरनो होजेननाय जादोंमोन बेयो दं जी शंकरा कुरुप कृष्णा सप्ती मामुनि रैसम गोस्वामी उमा शंकर जोशी बेनि गुबै एन्सारा जागोन अप्शन ए जी शंकरा कुरुपआनो जाहैबाय ज्ञानपीठ बयनिख्रुइबो गिबिसिन ज्ञानपीठ बान्था मोनगिरि गोजोननाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो माखासे दाबावै साननैसोनि उनावनो आङो माखासे इन्टारनेशनेल अवार्ड्सफोर लाबोगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय इन्टारनेशनेल अवार्ड्स बान्थाफोरखौ साननैसोनि उनावनो लाबोगासिनो दङ स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय